फंसेथ' खोथा जाबाय नोंथाङा सोंनाय बायदि मुंख्लंफोरनो आं बिबार बावजेननाय हाबाफारिखौ आं लाजेनाखै नाथाय बिथांमोनखौ आं बावदों बड'फाखौ बावदों। आंनि बिबानामोन बर'नि गेदेमा सुबुंफोरखौ मान बावनानै आलारि बावनाय बे बिबानमोन। बे बिबानखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे मोनसे जोंनि समाजाव जोंनि सेंग्रा आथालाव लाइमोन आथालाव बे मोनसे गोहोम गोलैगोन। मानोना दिनै जों माखासे नुनो मोनदों जोंनि सेंग्रा आथाल आरो लाइमोन आथालनि जोंनि हारिनि फिसा फिसौफोरा हारिनि जाय आब्रुथि बे आब्रुथिखौ जोङो नेसनेल लेभेल बा इन्टारनेसनेल हायुङारि नोजोराव थानानै बेखौ जों मोजाङै जों मालाबा जों आस'खान्दा नुनो मोनो। बे सोलोंथायावनो जाथों जानाय लोंनाय हारिमुवानो जाथों बेखौ जों नोजोर होनाय नुनो मोनो। नाथाय बेबायदि मोनसे हाबाफारिनि गेजेराव जोंहा ओरैबायदि गोहोम गोलैगोन जे नंगौ जोंहा जोंनि हारिनि गेजेरावनो माखासे गेदेर गोलाव दङ गोरों गोरा दङ बिथांमोना जुनिया मोनसे गावनि पार्सनेलिटिजों गावनि बेक्तित्वजों गावनि गावनि गावथिजों जाय बिहोमा होनानै समाजखौ होलांबाय बे खोथाखौ बिथाङा मोननांगोन आरो बिथांखौ खर' गंलायनानै जेब्लानाखि खुलुमगोन अब्ला बिथांमोना गावनि बिमा बिफा समाज आरो गेदेर गोलावखौ गोसोखांगोन गुरुखौ गोसोखांगोन। बेखायनो बे मोनसे मोजां हाबाफारि होनना मोनदों आरो आं गावखौनो बे हाबाफारियाव बावजेननो मोननानै गावखौनो साबायखर मानिदों। बेयो थोंजोङै सोरबा गौथुमखौ बा सोरबा गारजेनखौ होनो हाया। बेयाव जोंनि समाजानो लोब्बा दङ। जोंनि समाजाव बेखायनो लोब्बा दङ होनना बुंदों आङो। समाजा जोंनि जोलैनि जोंनि हारिनि बे आसार आब्रुथिफोरखौ जोङो फोरोंनो रोङाखै जोंनो बुंनो रोङाखै। आरो माखासे जों नुनो मोनदों दानि लाइमोनफोरनि खोथा बायदियै दानि सेंग्रा आथालनि खोथा बायदियै खायफा न'खरनि बिगोमा सलि बे जोबोद दुखुनि खोथा। नोङो गावनि हारिनि हारिमुनि खोथा बुंब्ला गावनि हारिनि गाननाय जोमनायनि खोथा बुंब्ला गावनि हारिनि जानाय लोंनाय खोथा बुंब्ला गावनि हारिनि सोदोबफोरखौ बाहायब्ला बेफोरखौ बुजि मोना बेबायदि मोनसे इगनर खालामनाय बेखौ जों सेंग्रा आथालाव नुनो मोनो। बेखायनो आं सेंग्रा आथालफोरखौबो खावलायगोन जोंनि गामिनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो खावलायगोन जे गावनि फिसाफोरखौ अन्तत' जोंनि जाय बर' हारिनि हारिमुनि बर' हारिनि सोदोमस्रिनि बर' हारिनि गोदोनि मान गोनां सुबुंफोरनि खोथाफोरखौ सम बुङोब्ला बा बिथांमोनखौ गोसोखाङोब्ला बे मोनसे समाजा परिबर्तन सोलायनाय लाबोगोन बे मोनसे आसा।